खुलुमबाय बयखौबो। दिनै आङो सासे बर'नि मेथाइ खनगिरि केसेट आर्टिस्ट जानानै जे जोंनि बर' हारिनि गेजेराव अलखद सम सफैनाय बेनि सायाव साफ्रोमबो बिटिसि ओनसोल आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय जोंनि बर' बिदा फंबायफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोनानै जे खैफोदनि सम फैनो नागिरनाय बेनि मोनसे मेसेजखौ आङो हरनो थाखाय नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। जे जोंहा हारियाव गोबां खामानि मावनांगौ जोंहा दंबावो। दिनै जोङो हारि हिसाबै थांनानै थानाय बेलायाव जोङो जेब्लायबो आबुं नङा। दिनै गासिबो जाथिनि मोनथाय थामोनथा हारिमु समाजखान्थि रांखान्थि गेलेमु फोथार बेफोर जुदि जौगानांगौब्ला गिबियावनो नांगोन जोंनो पावार मास्ट बी ग्रेन्टेड। पावार थायोब्लासो जोंनि गासिबो बेफोर बिथिङाव जोङो हारि हिसाबै जोङो जाफुंसार जानो हागोन। नाथाय दिनै हारि हिसाबै जोङो पलिटिकेलि मार्डार जों खालामजानो थांगासिनो दङ आरो बेयाव साफ्रोमबो बर' हिसाबै जोङो सांग्रां जानाया गोनांथि। सोरबा जुदि गावनि बेक्तिगत मोनजानाय मोनजायै गाद्दिनि थाखाय साननानै हारिखौ दंस' खालामनो नागिरदोंब्ला अननानै बयबो जाहाथे बुजिलायनानै जोङो माबे लामाजों थाङोब्ला हारिया थांनानै थानो हागोन बेखौ जोङो सायख'नानै लानो रोंनांगोन। एग्जाम्पोल हिसाबै आं बुंनोसै, राजखान्थि फोथाराव सिगाङाव जोङो MP सिट, रायजो सभानि सिट, बिटिसिनि सिट, एसेमब्लिनि सिट गासिबो बर' बिजाथियानो जोङो देरहादोंमोन। नाथाय नैबे थांनाय कयेक बोसोरनि सिगांनिफ्राय जोंहा हारियाव गोबां खहा फैबाय। एग्जाम्पोल महरै जोंनि लक सभानि MP सिट गोमाबाय, रायजो सभानि सिट गोमाबाय, बिटिसिनि सिट 40थायाव बर'आ दारायोब्ला बर'बो जानो सरकार दानो हानाय जोंहा बिजाथि देरहाखायोमोन। नाथाय बेखौबो हिंसाखुरिया हेमेन्त बिश्व शर्माया बिटिसिआव हाबसोमफैनानै बर' बिदा फंबायफोरखौनो बोखावनानै दिनै ब्रा ब्रायै थाखाजों पुलिस प्रसासननि पावारजों देरहानानै UPPLखौ लानानै सरकार दाबाय। बेयावबो जोंहा माखासे सिट खहा जाबावबाय आरो फैयै फैयै फैनानै दिनै एसेमब्लि इलेक्सनावबो जोंनि माखासे बर' जायगानि जायफोरनाखि सिटआव बर' बिजाथि थांनांगौमोन बेफोर जायगायाव दिनै BJPआ बासाबोनानै गावसिनि पावारखौ बिटिसिआव सोसनहरनानै माब्रैबा गासैबो समान खालामनो हायो। दिनै बे पलिसिखौसो भट मोननायनि थाखाय आसाम सरकारनि 1 नाम्बार बर'नि हिंसाखुरिया हेमेन्टआ बर'नि एगेन्सि सिङाव खामानि मावगासिनो दङ। नाथाय बेखौ माखासे मानसिफ्रा मोनथिखानानैब्लाबो थाखानि थाखाय गाद्दिनि थाखाय मोनथियै बायदि जानानै थादों। नाथाय जों मेथाइ बानायो, क्रिटिसिजम खालामनो हानाय मेन्टेलिटि पावारा जोंनावबो दङ। आं 30 बोसोरनि, अब्लाबो आंनि बे 30 बोसोर जिबनाव आङो जारिमिनखौ नुबाय, फरायबायबो, क्रिटिसाइजबो खालायबाय। नाथाय बेयाव 1 नाम्बार दिनैनि दिनाव जाथिखौ दंस' खालामनो थांगासिनो दङ बिस्वजित आरो प्रमद बर'। बिथांमोनखौ गोबां मानियोमोन, सनमान होयोमोन जोङो। बर'नि गेजेराव ओरैबायदि स्पिच पावार, क्वालिटि पावार थानाय लिडारमोन बिथांमोनहा। दिनै बिथांमोना मा साननानै बेफोरबायदि जालाव गाब्रबो? गाव बेक्तिगत साननानै गाब्रबनाय जाखो ना सोरनिबा फान्दायनायाव गाब्रबखो? जायखिजाया दासिमबो सम दङ। एसेमब्लि इलेक्सनाव
सिन्थाधारा खालामनानै जातिखौ रैखा खालामनोब्ला बिथांमोनहा पलिसि आरो स्ट्रेटेजिखौ दा लानायनि सम गार्डेनि थाखाय राजनिति खालामोब्ला जों बेखौ माब्लाबाबो बर' हारि हिसाबै जों लाय होनाय नङा। बिटिआर एकर्ड जादों मस्ट वेलकाम। दिनै राजखान्थिनि पावारानो जुदि आखायाव थायाब्ला बे बिटिआर एकर्डखौ बे अना बर'आ बे गुबुन नेशनेल पार्टिया माबोरै इमप्लिमेन्ट खालामगोन? दिनै 1 बोसोर बारलांबाय, जायफोरनाखि दफाफ्रा मोजां जायोमोन इमप्लिमेन्ट खालायोबा दिनै बेफोरबायदि दफाखौ इमप्लिमेन्ट खालामासै। डिस्ट्रिक्ट बारायनायनि खोथा बा समस्ति बारायनायनि खोथा बेफोर मोजांमोन, नाथाय दिनै दानख'नायनि खामानिखौसो मावग्रोनानै जाथियाव आरो मोनसे जेंना लाबोबावबाय। दानख'नाया बबेखौ दानख'गोन? गासिबोथ' ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेराव गोलैनाय एरियाखौसो दानख'नो नागिरदों। मानसिखौथ' दानख'ना मानसि गोजा थाङाना, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाबाव थांफागोन। बेयाव हाया ओरै खोलाजोंबो जामबाय, साहाजों 10 किल'मिटार फरेस्ट एरियाखा। बे 10 किल'मिटार फरेस्ट एरियाखौ सानसेबाबो सरकारा सिल खालामखागोन। अब्ला ओरै खोलाहाबो जामबाय, साहाबो जामबाय। बिटिआर मोननानै इन्डास्ट्रि बा माबा माबि फसंथानखौ नोङा, हायानो गैयाबा नों बबाव फसंगोन? जोङो बर' हिसाबै जोंनि आन्दालना जोङो हानि थाखायसो नांदोंमोन। जोङो बबेबा स्कुल कलेज फसंथान गायसननायनि थाखाय जों नाङाखैमोन आरो जोंनि आन्दालना बिराद गोजौआवमोन। दिनै बेफोर आन्दालनफोरखौ गोसो मोदोम जिउ होनानै जोङो जांख्रिखांनायाव गोबां जोहोलावजोफ्रा जिउ बाउसोमबाय। बेफोरनि गुनखौ दिनै सेस खालामबाय। बेखिनिखौनो लानो मोनब्ला जोंहा इसिबां बर' फिसाफ्रा दिनै थैनांगौ गैयामोन। दिनै एनडिएफबिनि देहा हिमालय हाजोनि जायगायाव बेगें स्राव स्राव दं, हाग्रा बंग्रा गोमानानै थाबोबाय। बिथांमोननि जिउमाया सानसेबाबो किन्तु सावहोगोन। थांनानै थानाय बेलायाव जेसेबां मोनजादों बेखौनो जानानै थांनानै था। आं गासिबो लिडारखौ आं बुंदों, बेक्तिगत सोरबा मानसिखौल' आं बुङाखै। दिनै थांनानै थानाय बेलायाव एसेबांथ' थाखा फैसा नाङा। दिनै जोंनि लिडारफ्रा एसेबां थाखा फैसानि हांखुर जानानै दिनै जाथिखौ दंस' खालामनायनि लामायाव मानो थांगासिनो दङ? बेखौ सिन्था खालामनो बिराद गोनां जाबाय। आरो नैबे इलेक्सना बर' हारिखौ रैखा खालामनायनि जोबथा दावहा जागोन। बे दावहायाव साफ्रोमबो बर' फिसाया बे बाराव गोसो मोदोम जिउ होनानै बिपिएफ हान्जानो भट होनांगोन। मानो होनोब्ला एकमात्र जातिखौ रैखा खालामग्रा, जातिखौ सेबा खालामग्रा हान्जा होनोबा दिनै जों बिपिएफखौसो प्रमान मोनफैबाय। बिपिएफनि दुर्निति बरन दिनै इलेक्सनाव देरहानानै सरकारखौ दाबाय, नाथाय राजखान्थियाव दुर्नितिया थाखायो। नोङो जाख्ल'नाय मोनजानाय मोनजायैखौ लानानै जातिनि इसुफोरखौ लानानै राजनिति खालामनो नाङा। दिनै जों बुंगोन 17 बोसोर बिपिएफआ गुबुन हारिखौ सिङाव लानानै सासन खालामनो हानाय बे पावारा गोरलै नङा। थांनाय बिटिसि रिजाल्टनि जों फलखौ नायोब्ला बेयाव नुगोन इउपिपिएलआ एबाराव हारसिङैनो सरकार दानो हागोन, परिबर्तन नांगौ होननानै बिथांमोना सरकार दादोंमोन। नाथाय देरहाबाय, बिजेपिनिफ्राय माखासे लादेरबाय आरो जिएसपिनिफ्राय माखासे लादेरबाय, सरकार दाबाय। दिनै जाय जिएसपिनि देरहानाय हिरा सरनिया जाय समाव जों बड'लेण्डखौ गोख्रों हिसाबै जांख्रिनानै जेब्ला जों मोनहां जायो, अब्ला बिथाङा न' बड'लेण्ड नर्थ इस्टनि गेजेराव मोनसे खोथा बुंदोंमोन। बेखौ साफ्रोमबो बर' फिसाया बावनो नाङा।
गोजोन्थों।